रायजोफोर खुलुमबाय। आं मैया गंसे दामजु बानायदों आरोखि, सृष्टि खालामदों। बे जाबाय औवानि आरो बेखौ सेरजा बायदि आरोखि। नाथाय सेरजा होननानै बुङोब्ला ट्रेडिसनेलि गावहानो मोनसे आबुं महर दं आरोखि, सेरजानि महर गैया। नाथाय बिनि केरेक्टारा गासिबो सेरजानि। दा बे औवा गिदिरजों बानायनाय। ओरैहाय गान्थि दङ, बेनिफ्राय हाखर खालामनानै गुदुं खालामनानै थुमदों आरोखि। ओमफ्राय सापर्ट खालामनाय जादों। बेखौ दंफां बा औवाजों सापर्ट खालामनाय जायो खामला थुमनो। ओमफ्राय नैबेहायबो सौग्रा, आसिजों सौग्रा आरोखि, फिंगारिं, बेखौ जायगाखौ बानायबाय। दा बेखौ दंफांजों बानायनाय जादों। औवानिबो बानायनो हायो आरो ओरैहाय खालि बायरि हमनांगौनि थाखाय आरो नैबेखौ सापर्ट होनाय जादों। खारन बेखौ ट्रेनिं खालामबा दोंब्रै दुरुंखौ बोयोब्ला ट्रेनिङाव बे दबगोन नालाय, ओंखायनो बेखौ सापर्टआव दोनथ'नाय जाबाय आरोखि खेबसेनो। बेनिफ्राय गान्थि दङ, गाननिफ्राय दंफां सापर्ट होनानै नैबे खोमाखौ फिटिं खालामनानै दुरुंखौ बोनाय जादों खोमानो। दा बोरलाजों बेखौ जों होनांगौ आरो सेरजा बायदिनो बै सालाय बा गान्दु थायो, बिदिनो गराय होबाय नांगौखिनि जखानि। दा दामनायाव एक्सुवेलि मोजां टिउन ओंखारनाय बायदि मोनदों। दा बेनि मुंखौ औवाजों बानायनाय, लोगोसे जोंनि गेजेराव सोरबा सोरबि हयथ' एफा एनै ट्राइ खालामनानै बानायदों जानो हागौ, जे आबुं महर मोनाखै। दा बेखौ आं बानायनायाव आबुं महर जादोंना जायाखै आं बुंजोबनो हाया, खिन्थु टिउनाव फैबाय आरोखि। दा आं गोजोननाय मोन्दों आरो बेनि मुंखौ आङो गादां होननानै मुं दोननो नाजादों। दा ओंखायनो गादांखौनो दोनबाय मुंखौ। जोंनि हारिनि गेजेराव बे भाइरेल जानानै बयजोंबो बाहायजानाय जायो, जाहाथे बे दामजुखौ गादां मुङैनो बाहायो, गाबज्रियो। बेखौ आं गुरै खावलायनाय जाबाय। दा दामनायनिसै माबायदि खोनायो।